बर' जाथि सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारि सार बर'नि हार सुख दुख मे होननायफोरबायदि बर' कमिउनिटिनि सुखु दुखुआव बिथांखौ लोगो मोनफ्लेबाय थायो। बर' हारिनि अलखद खैफोद समाव बिथाङा गसंथेयो। दा बयजोंबो अनसायजाग्रा सासे सुबुं। बिथाङा हस्पिटाल बोस्लायनायनि सायाव आरएनबि सिभिल हस्पिटाल बोस्लायनायनि सायाव मा स्टेप लानो नागिरदों बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन। बेनि सिगां हेमन्त बिश्व शर्माया जोंनो मा होफ्लानो नागिरदों बेनिफ्राय दा मा लानानै थांखो बेखौ सावरायगोन। गुड मर्निं गाइस, हेलो एवरीवन, वन्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। हेमन्त बिश्व शर्मा मावजि सियाल गोथां CMआ जायफोर आसामनि लाइमोनफोर बेवहाय बिसेसकरि हिनजावसाफोरनि थाखाय जायफोर फरायसा हिनजावसाफ्रा मेट्रिक पास आरो PU पास जानानै कलेजाव फरायगासिनो दं बिसोरनि थाखाय बोसोराव 10,000 बेखौ मान्थलि वाइसआव होनाय जागोन। 1000 खरिबाबो बेखौ नैबे 15 आगष्टसिमावहाय फोसावहैगोन, लागु खालामगोन आरो आसामाव। दा बेखौ होदों, बयबो खुसि जादों। बयबो फरायसाफ्रा विभिन्न जाति जनगोष्ठी सम्प्रदायफोरा এইটো লাভ কৰিব পাৰিব। এই যিটো আঁচনি হেমন্ত বিশ্ব শৰ্মা অলপ আগতে যিটো প্ৰকাশ কৰিছে মিডিয়াত, এইটো অসমত বসবাস কৰা ছাত্ৰীসকলে এইটো লাভ কৰিব পাৰে। दा बे होबाय, बयबो मोजां मोनबाय। बिथाङा इनेकुवेल बयबोनिबो थाखाय मोजां मावगासिनो दङ, बेफोरबायदि मोनसे देखायफ्लानाय। खिन्थु साननो थाङोबा नायदो, नैबे क'क्राझार बर'नि उथुमाय बादियाव जाय सिभिल हस्पिटालाव थांनानै बे ओनसोलनि विभिन्न जाति जनगोष्ठी सम्प्रदाय মানুহসকলে ইয়াত স্বাস্থ্যৰ কাৰণে बे आरएनबि सिभिल हस्पिटालाव जे थाङोमोन, फाहामजायोमोन। दिनै बेखौ बिनि मोजां डिपार्टमेन्ट्सफोरखौ बिफानफोरखौ बोखारनानै बे हस्पिटालखौ आरएनबि सिभिल हस्पिटालखौ गोथै खालामनानै मेडिकेल कलेजाव शिफ्टेड खालामनो नागिरदों। दा बे आरएनबि सिभिल हस्पिटाला बर'नि मोनसे नेरसोन, रुपनाथ ब्रह्म मन्त्रि बिथां सारनि नामाव जानाय। आरो बे ओनसोलाव जे थाखाबाय, डेभेलपमेन्टआ माखौ होनो, थाखानायखौ फोजोबनानै गोदानै खालामनायखौ जोङो डेभेलपमेन्टनि सिरियाव जोङो खोख्लैनो हाया, बेखौ दंस होननायसो जायो। दा डेभेलपमेन्टआ जाबाय थाखानाया थाथों, गोदानाबो जौगाथों। दा बेवहाय गोजाम बर'नि माखासे सेन्टिमेन्टजों टाच गोनां माखासे बुस्थुफोरखौ फारसेथिं होदों, फारसेथिं दंस खालामदों। बे आरएनबि सिभिल हस्पिटालाव जाखिनि नांगौ जानाय इकुइपमेन्ट्सफोर बेखौ सुफुंनोसो हानांगौ। आरो बै मेडिकेल कलेजावबो बे ओनसोलावनो जानाय, खुनु गुबुनाव थांनाङै, गुबुना जोंनाव फैनाय, बेफोरबायदिसो खालामनांगौ। जेरै आरएनबि सिभिल हस्पिटाल बादि बर' कमिउनिटिजों सेन्टिमेन्ट गोनां, सेन्टिमेन्टजों इमसनजों सोमोन्दो गोनां बे हस्पिटालखौ फोजोबनो नागिरबायबा बेवहायलाय माथो प्रब्लेम दं। जोंहा दावराव देख्रेब नार्जारि सार हार सुख दुख मे होननाय बायदि, हम साथ साथ हे होननाय बायदि जोंनि दुखुआव खैफोदाव गसंथानो थाखाय बिथाङा बर' जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय फैलायबाय। बिथांखौ जोङो गोबां बर'नि दुखु खैफोदाव लोगो मोनफ्लेबाय थानाय जायो, रुजुननानै लाफायो बर'नि दुखु खैफोदखौ। आरो बे खैफोदखौ होखारनो नाजायो। गोनांथि जायोबा बिथाङा गभर्नमेन्टनि हेंथायै आन्दलन खालामनायखौबो जों नुनो मोनो। बाख्नायथाव बिथांनि हाबाया। दिनै गुबुन बर'नि दल संगठनफ्रा मा बुङो आं बेखौ बुंनो थाङा, नाथाय बिथाङा बर' जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय
बिथाङा बै हस्पिटाल आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बेवहाय पारमानेन्टलि अरायथानि थाखाय फोथांनानै लाखिनांगौनि खेथ्रआव आन्दलनाव बाहागो लादों, माखासे खोथा बुंदों। बेखौ नोंथांमोना गासिखौबो ससियेल मिडियाआव नुनो मोनबाय। दा बिदिनो जों गासैबो रायजो राजाफ्रा ओंखारनानै बेखौ प्रटेस्ट खालामनांगौ। सोरबा मिडियानि गेजेरजों, सोरबा मानिबा गेजेरजों सापर्ट होनांगौ, मदद होनांगौ। जिहेतु बेयो बर'नि सेन्टिमेन्टजों सोमोन्दो गोनां। स' गाइस, नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।